दिनै उदालगुरि जिल्ला खेला जादों थांनाय बोसोराव फार्स्ट खेल महारन जादों बेहाय ब्लक लेभेल समाज लेभेल जिल्ला पर्यायनि बेबायदि खेला जादोंमोन आरो थांनाय बाराव जोंनि उदालगुरि जिल्लायाव जथेस्थ' मोजां खेला दिन्थिनो हानाय जाहैदों एबारबो नैबे सेकेन्ड टाइमनि थाखाय खेल महारन आरम्भ खालामनाय जादोंमोन इन्टारमिडियेट ब्लक पर्याय आरो बेनिफ्राय समस्ति पर्यायनि खेला जालांबाय आरो बे सिलेक्टेड प्लेयारफोरखौ लानानै दिनै जिल्ला पर्यायाव गेलेहोनायनि मोनसे हाबाफारि लादों बेवहाय जा मोनब्रै समस्ति जिहेतु उदालगुरि जिल्लायाव दं टंला भेरगाव उदालगुरि आरो मालबार बे मोनब्रै समस्तिनि गेलेग्राफोर दिनै खेलाफोर बेयाव ज' जादों आरो बिथांमोननि गेजेराव बेखौ समस्ति वाइज कम्पिटिसन जागोन बे ग्रुप खेलाबा जों आसा खालामदों जे जोंनि जिल्लानिफ्राय एबारबो मोजां प्लेयार ओंखारगोन अन्तत स्टेट लेभेलाव गेलेनो थाखाय जों खेला दिहुननो हागोन बेखौ ग्रुप वाइज खेलबाबो प्रत्येक ग्रुपनिफ्रायनो जाय बेस्ट प्लेयार बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनाय मोनसे डिस्ट्रिक्ट टिम बानायनाय जागोन बे डिस्ट्रिक्ट टिमा स्टेट पर्यायनि खेल बेयाव बाहागो लागोन एबारबो आसा खालामो जों उदालगुरि जिल्लानिफ्राय मोजां फुटबलारानो जा भलिबल गेलेनायानो जा बा बेबायदिनो जा ख' बा काबादि आइजोफोरनिबो हौवाफोरनिबो बिदि बादायलायनाय जागोन बेवहाय जोंनि जिल्लानिफ्राय अन्तत बे ग्रुप खेला मोजां जाहाथे टिम दिहुननो हायो जों बेखौ नाजादों आरो बेनिखायनो सोर मोजां सोर गाज्रि बेखिनिखौ सेलेक्ट खालामनो थाखाय जोंहा जिहेतु कच दं स्टेट लेभेलनि कच बिथांमोना दंबायो आरो बिथांमोना बेखौ सायख'नानै मोजां टिम बानायनो हागोन होनना आसा खालामदों दा जोंनि उथिफुनाय उन जोलैफ्रा आसलथे गेलेनायखौ जास्ट गेलेनाय हिसाबै लानो नाङा जिहेतु गेलेनायनि गेजेरजों बेखौ गावखौनो गायसननो हानाय गावनि प्रतिष्ठा खालामनाय प्रफेसन हिसाबै लानानै गोसो होनानै गेलेनांगौ बेनिखायनो जिहेतु सरकाराबो दा नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोरनो साकरि होयो बेनिखायनो गावखौ गेलेनायनि गेजेरजोंनो गायसननो हानाय गावनि भबिष्यतखौ दाखांनो हानाय बिदि पर्यायाव लांनो थाखाय जाहाथे गासैबो जोंनि उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो होनानै गेलेनो सोलोङो बेखौनो खावलायदों जिहेतु जों गासैबो फरायनो हाजोबाबो जानो हागौ खिन्थु जों सोरबा बिभिन्न खेलायाव एसे इन्टारेस्टेड थायो आरो बिथांमोना गावखौनो एक्सपार्ट प्लेयार हिसाबै गावखौनो प्रतिष्ठा खालामनो थाखाय गायसननो थाखाय जाहाथे खाबु लानो रोङो दिनै जिहेतु स्टेट गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे निर्देश गामि ओनसोलनिफ्रायनो बिभिन्न पर्यायनि खेल अनुष्ठित खालामनानै गामि ओनसोलाव थाखोमानाय खेलनि जिथु माबा प्रतिभा खेलनि जिथु पटेनसियेलिटि बेखौ डेभेलप खालामनानै नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेल प्लेयार दिहुननायनि मोनसे हाबाफारिजों आसलथे बे खेलाखौ गायसननाय जादों बेनिखायनो बिनि सुबिदाखौ जों लानांगौ बिनि सुजुगखौ जों लानानै गावखौनो सासे मोजां प्लेयार हिसाबै गायसननो आं आसा खालामदों जोंनि दिनै जायफ्रा नैबे खेलायाव बाहागो लादों बिथांमोना अन्तत नैबे खेलनि गेजेरजों स्टेट प्लेयार बा नेसनेल प्लेयार हिसाबै गायसननो मोनसे खाबु लागोन खारन आथिखालाव सरकारा बेखौ गुरुत्व होदों बेनिखायनो सरकारनि गुरुत्व होनायखौ जोंबो रेसपन्स होनांगोन